500 जननिबो बारा इउपिपिएल नि मानसिफ्रा दिनै बिपिएफ दोलोआव फैनो थाखाय रेडि जानानै दङ। जायफोरा गुबुन दोलोआव थांदों अलरेडि बिपिएफ नि रिजेक्टेड लिडार बिथांमोना गाव हारसिङैनो माने गावनो सेल्फ क्रिएटेड प्रब्लेम्स माखासे गावबा गावनो प्रब्लेम जाखाबायमोन आरो बिथांमोना पार्टिनि थाखाय जेबो खथि खालामनो हायाखै। आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो सिगांग्रो जासिनाय थाबाय। नै दा बिपिएफ नि जे बुंथिगिरि नेरसोन बर'आ इउपिपिएल आव जयनिं जानायनि सायाव बिपिएफ नि कर्मि जिरन बर'आ मा खोथा बुंदों आरो इयुननि समाव इउपिपिएल मानाव गेदेर प्रमद बर' सार दैदेननाय पार्टिया मा जानो थांगासिनो दङ आरो बेयाव दावबायसा जे इएम दावबायसा बर' सारा बियो बिनि सायाव मोनसे इफेक्ट गोलैगोन नामा खोनासंनानै लाग्रोनि। बारग' डिपुटि स्पिकार नेरसोन बर' बिथाङा बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल आव बिथाङा हाबैदों आरो बिथांनि थांनायनि उनाव जोङो दिनै गोदानै मोनसे गोख्रों मोनसे आफाद दानाय जादों आरो बुंनो थाङोब्ला नेरसोन बर' बिथाङा सासे केन्डिडेट दाबिदारमोन खिन्थु बिथाङा माखासे पार्सनेल प्रब्लेम गोबां जाबायमोन आरो बेनि थाखाय बिथाङा बिपिएफ दोलोआव थायाखै आरो बिपिएफ दोलोखौ नागारनानै गुबुन मोनसे दोलोआव बिथाङा थांनायनि खोथा गोबां सान सिगांनिफ्रायनो सिन्था खालामबाय थादोंमोन आरो बिथाङा दिनै भेरगावनि माने इउपिपिएल दोलोआव हाबनाया आथिखालनि माने थाखानाय एक्जिस्टिं जाय माने इएम दं दावबायसा बर' हयथ' बिथांनि थाखाय टिकेटआ मोनसे माने प्रब्लेम जाहैनो हागौ आरो जोङो खोनादों माने प्रमद बर' बिथाङा नेरसोन बर' बिथांनो टिकेटखौ होगोन भेरगावआव टिकेटआ कनफार्म होनानै लेंनानै लांदों आरो बिदि जुदि जायोब्ला हयथ' इउपिपिएल नि न'खरावनो भेरगाव समस्थियावहाय माने गुरलाय गुजाय नुजागोन जों बेखौ नुहुरदों आरो नेरसोन बर'आ आरो बेखौनो आसा खालामनानै दिनै हयथ' इउपिपिएल दोलोआव हाबनायनि मोनसे खारन जागोन आरो गुबुन मोनसे खारना जाबाय गावहा बेक्तिगत प्रब्लेम पार्टियाव जेबो प्रब्लेम जायाखै खिन्थु गाव हारसिङै पार्सनेलि गोबां माखासे माने बेक्तिगत प्रब्लेम जादोंमोन बिथाङा आरो बेनि थाखायनो दिनै बिथाङा इउपिपिएल दोलोआव हाबदों होननानै जोङो मिन्थिगौ आरोखि आरो बिथां हाबनायनि उनाव दायो इउपिपिएल दोलोआव थांनायनि उनाव इउपिपिएल दोलोनिफ्राय दा बिपिएफ दोलोआव फैनो थाखाय बिराद माने गोबां बुरजाथार सेंग्राफोर आरो लोगोसे पार्टिनि माखासे सिनियर लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा बिपिएफ दोलोआव हाबनो थाखाय माने रेडि जागासिनो दङ। 500 जननिबो बारा इउपिपिएल नि मानसिफ्रा दिनै बिपिएफ दोलोआव फैनो थाखाय रेडि जानानै दङ। जायफोरा गुबुन दोलोआव थांदों अलरेडि बिपिएफ नि रिजेक्टेड लिडारफोर आरो बिथांमोना गाव हारसिङैनो माने गावनो सेल्फ क्रिएटेड प्रब्लेम्स माखासे गावबा गावनो प्रब्लेम जाखाबायमोन आरो बिथांमोना पार्टिनि थाखाय जेबो खथि खालामनो हायाखै। सोरबा सासे लिडार थांदों खिन्थु लिडार गाव हारसिंसो थांदों खिन्थु रावखौबो लांफानो हायाखै आरो सासे थांदों जोंनाव माने 100 जन हाबफैदों जेराव माने नाम्बार्सआ बारा जायो जेराव माने संख्या बारा जायो बे पार्टियासो इलेक्सनाव देरहायो। सोरबा नेताजों माने पाब्लिक गैया थांफायाखै रावबो जोंनि वार्काराबो थांफायाखै आरो जायनो इउपिपिएल आव हाबैदों बिपिएफ नागारनानै बिथांमोननि भबिसतआ धंस जादों। बिपिएफ आव थानाय समाव लिडारमोन सोरबा बिपिएफ आव थानाय समाव टिकेट रानग्रामोन दा इउपिपिएल आव हाबनायनि उनाव दायो माने टिकेट बिबाबो आगोर मोनाखै समस्थियानो गैया बिथांमोननि थाखाय खिन्थु बिथांमोना इउपिपिएल आव थांनायनि उनाव बिथांमोननि पलिटिकेल केरियारा गाज्रि जानायखौ जों नुदों आरो बिपिएफ आव थानाय समाव बिथांमोना जा मोनसे स्टेटास दङमोन लिडारशिप स्टेटास आरो बिथांमोनखौ मोनसे पजिशन होनानै हाइ कमान्ड हिसाबै जों बयबो मानियोमोन खिन्थु इउपिपिएल आव थांनायनि उनाव बिथांमोननि पजिशन आरो बिथांमोना हाइ कमान्डनिबो जेबो मोनसे माने स्टेटास मोनहैयाखै बिथांमोनखौ जास्ट सासे साधारन वार्कार हिसाबैसो इउपिपिएल आ लांनानै बाहायहैगासिनो दङ आरो हाबनायनि आवगाय बिथांमोननो गोबां खोथा होनानै बुंदोंमोन खिन्थु टिकेट होगोन मा होगोन लिडार बानायगोन बायदिसिना ओरैबायदि सुबिदा होगोन खिन्थु हाबखांनायनि उनाव बिथांमोननि पलिटिकेल केरियारखौ इउपिपिएल आ माने धंस खालामदों आरो इउपिपिएल निनो मोनसे मिशन सोलिगासिनो दङ बिपिएफ नि सेनियर लिडार दैदेनगिरि गोरों मानसिफोरखौ लांनानै इउपिपिएल आ माने बिथांमोननि राजनैतिक भबिसतखौ धंस खालामनायानो बिथांमोननि मोनसे मिशन अभियान दायो आथिखालाव इउपिपिएल आ माने सोलिगासिनो दं आरोखि। टाइगार माने एक्चुअलि माने गोख्रों सासे माने सलायनो हानाय एबल लिडार हाग्रामा महिलारि सार माने हिमसेल हेभिं माने गुड केपासिटि टु लिड माने बिथाङा माने गोबां माने गोख्रों दैदेनगिरि सासे रोंगौथि गोनां वेल एक्सपिरियेन्स थांनाय लास्ट 15 इयार्सआव बिथाङा माने इलेक्टेड सासे माने चिफमोन आरो बिनि अनगायैबो 2 बोसोर इन्टारिम समावबो बिथाङा बिटिसिखौ सालायखादों दा बे सेन्सजों माने मानसिफ्रा बुंदों माने टाइगार इज बेक
दा माने गोख्रों सासे सालायनो हानाय दैदेनगिरिया आरोबाव माने रिटार्न जागासिनो दङ बे खोथाखौ माने मानसिफ्रा ससियेल मिडियायाव फोसावबाय थानाय जों नुदों आरोखि इउपिपिएलआ गावसोरो माने इउपिपिएलआव जेसेबां लिडारफोर दङ फार्स्ट टाइमनि थाखाय बिथांमोना इलेक्टेड जादों फार्स्ट टाइमसो इएम जाफेरदों सोरबाया फार्स्ट टाइमसो चिफ जाफेरदों खिन्थु बिपिएफ दोलोआव थानाय लिडारफोरा वेल एक्सपिरियेन्स आरो फाइनान्सियेल रुलखौ मोजाङै रोंगौ आरो बिपिएफआव थानाय समाव नोंथांमोना लायबिलिटिसनि खोथा खोनादों एसे एनै लायबिलिटि खामानि मावब्लासो लायबिलिटिस जायो खामानि मावालासिनो फैसाखौ रिटार्न हरबाथ' बोरै लायबिलिटिस जानो दा बिथांमोना खामानिखौनो मावासै सेंसनखौनो होआ नायै नायै 5 बोसोरा ओरैनो बारलांबाय जेरैबायदि लामा दालां डेभेलप जानांगौमोन स्कुल कलेज जानांगौमोन मेडिकेल हस्पिटाल जानांगौमोन फ्लाइअभारफोर लुनांगौमोन बिथांमोना गोबां माने इन्जिनियारिं कलेज एग्रिकालसार कलेज गोबां माने शिक्षा अनुस्थान बानायनायनि खोथा होदोंमोन बिथांमोना मावनो हायैनि थाखाय माने दिनै फान्डआ इउटिलाइज जायाखै आरो बोसोरफ्रोमबो माने इउपिपिएल सरकारनि फैसाया दिनै रिटार्न जागासिनो दङ आरो मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा जाबाय 5 बोसोर सरकारा कमप्लिट जानायनि उनावबो बिथांमोना बिटिसि हिसाबैसो सरकार सालायनो गोनां बाध्य जादों फैबाय थानाय समावबो बिथांमोना बिटिसियावसो इलेक्सन गेलेनांगोन नट बिटिआरआव इलेक्सना माब्ला जागोन माब्ला बिटिआर बिथांमोना अफिसियेलि माब्ला बिटिआर लिरनो हागोन दिनैसिमबो बिथांमोना अफिसियेलि बिटिआर लिरनो हायाखै आरो हानायबो नङा भबिष्यत आरो बिथांमोना बिटिआरआव इलेक्सन गेलेनो मोननायबो नङा इलेक्सनखौ बिथांमोना एज ए बिटिसि हिसाबसो गेलेनांगोन हाग्रामा महिलारि सारा सोरजिनाय सृष्टि खालामनाय 2003 सनाव सृष्टि खालामनाय बिटिसियावसो बिथांमोना दाबो इलेक्सन गेलेनांगोन फैबाय थानाय इलेक्सनखौबो नङा बे लामाखौथ' जास्ट माने लामायाथ' दंखायो दिल्लीनि जिथु कैलाश कुलनि लामा इन'ग्रेसन खालामदों बड'फानि नामाव वेल एन्ड गुड खिन्थु जोङो सानदों माने लामाखौ जास्ट मोनसे बड'फानि नामाव नाम लिरस्लायस्लाय बड'फानि मोनसे मिउजियाम खुलिमोन नेक्स्ट फैगोन बिटिसि जे बिसायख'थि जे बिटिसि बिसायख'थियाव जे प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा जेनो बिपिएफजों गाख्लायजागोन नामा बे मोनसे सम्भाबना अब्ला फैगोन जे बिटिसि बिसायख'थियाव जे माखासे बिटिआरनि गासै दफाफोरा जेन गासै थरने थरने रग' रग' जुदि मावफुंजायाब्ला निस्सय बुंनानै लादोंमोन प्रमद बर' सारा गावनो मोनसे सुइसाइड जानायनिबो खोथा बेफोर बाथ्रा एक्सुवेलि गिथावना बाथ्रा बेफोरबायदि बुंनानै लाथावना नाङामोन आं एसे भुल मोनदों आरोखि आरो जे माखासे इन्जिनियारिं कलेज सिआइटि कलेज अनेक बिभिन्न इन्डास्ट्रिफोर गायसंनायनि गेदेर गायसंनायनि खोथामोन बेबो मोनसेबो जाफुंजोबासै नाथाय दिनैसिमावबो इमप्लिमेन्ट माखासे खोथा बेबो जाफुंजोबासै बेखौनो नायनानै बे उसिलायनो बेखौनो बर' रायजो राजाफ्रा दासिमावबो बिटिसिनि समस्त बर' रायजो राजाफ्रा बे खोथाखौनो बुंबाय थायो आरोखि आरो बेजोंनो लोगोसे गासै बिटिसिनि 34 लाख जे जनसाधारन रायजो राजाफोरनि साख्रि होनायनि खोथा बियो मोनसे सम्भाबना जेरैबायदि जे सरकाराव फैनो बायदि नाजासेयावबो जुदि माखासे दानि बिपिएफनि नेताफोरा बिदिनो लिडारफोरा जे थांदों जे फैगोन समफ्राव जे बिटिसि जे बिटिआर होनदों बिटिआरखौ दाबो माथो इमप्लिमेन्ट खालामनो हाया आरो माखासे अफिसियेलिबो लिरनायाव बिटिआर जाजोबाखै खारन मानो जाजोबाखै दाबो संबिधानाव दिखोआखै नामा बेयो मोनसे खोथा आरो फैगोन जे बिटिसि बिसायख'थियाव बिटिसिसि जागोन बे बिटिआर जानाय नङा बेयो मोनसे रोखा फोरमायदों जिरन बर' आदाया दा फैगोन बिटिसि जे बिसायख'थियाव इउपिपिएलखौ नाख्लायनानै बिपिएफआ रोखा जागोन नामा बियो रायजो राजानियावसो रायजो राजानि बिलु गोनां नैबे आखायावसो सोनारनानै थाबाय नाथाय सोर सरकारा एबा सोर पार्टिया सरकाराव फैदाव ना रायजो राजाफ्राबो नुखाबाय खारन मोजां गोथाव बुंनानैल' रायजो राजानि भट बिना बहुत साधारन नंला रायजो राजाया बुजिखाबाय फैगोन जे बिटिसि बिसायख'थियाव सोर सरकारा नायगोन एबा रायजो राजानि अभाब सोर सुफुंगोन बेखौसो नायनानै दङ खारन बिपिएफआव दा लोब माखासे जयनिंबो जागासिनो दङ माखासे नेताफोरा थांदों इउपिपिएलआव खारन बिपिएफआव माखासे रायजो राजाफ्रासो फैगासिनो दङ खारन सोरखौ लाबोगोन रायजो राजाफ्रा नेनानै दं अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे माखासे थांलाय फैलाय एबा नै दा इउपिपिएल नेताफोरनि एबा बिपिएफनि नेताफोरनि थांलाय फैलाय
एबा कर्मिफोरनि थांलाय फैलाय माखासे रायजो राजा सोरखौ दिखांगोन बेखौ नोंथांमोना फोरमायहरबाय।